मथा-मथि दा बर्तमान सरलपारायाव आरो आसा खालामदों जे दर टु दर केम्पेइन खालामदों आरो सरलपारानि रायजो राजाफ्रा जोबोरैनो मोजां मोनदों कारण आंबो मेम्बार अफ पार्लियामेन्ट टु टाइम गेलेनायाव गोबाङैनो गाग्लिफैजोबनाय बे हिसाबै खनसे सारखौ नायगोन बे बाथ्राखौ बुंदों आं बुंदों प्रत्येकटा जनगोष्ठीखौ आङो रैखाथि रखना बेखना ट्राइबेल ब्लक बेलेरियाव आङो बे खेत्रखौ होगोन होननानै बुंदों खिन्थु माखासे खेत्र जे होजाथावै बाथ्रायाव बेयाव दिनै नुनो मोनदों जे क'काव दारि गोनांनि खेत्रआव दे उच्चेदनि बाथ्राखौ बे खोथाखौ माखासे स्पष्ट खोथा बुंदों बिथांमोना एक्सेप्ट खालामनानै लादों जे 2003 नि जे सिगाङाव थानायफ्रा 4-5 फ्राव बेफोरखौ जों खुनु बेखौ मालाबाबो जों गनायनानै लानो हानाय नङा बे बाथ्राखौ बुंदों खिन्थु नयारिस बिनि सिगाङाव जा दं बे हिसाबै बे ओनसोलाव बयबो बे सिस्टेमखौ मोजां मोनदों जे जोंबो लुबैयो जे मोजां थामोन दा ट्राइबेल ब्लक बेलायाव बयबो मिला मिसा थानो हाथों बे बाथ्राखौ बुंदों दिनै दर टु दर केम्पेइन खालामनाय यंस्टारफोरखौ लानानै आं गोबाङैनो दिनै जायखौ जेनजेट बुङो बे जेनजेटखौ सरलपारा बाजारनिफ्राय आं दिनै मोनसे एसएमएस हरनो सानदों जे गोबां मोनसे स्ट्रं डिसिसन लादों आं मिथिगौ जेखौनो बेयाव जा मोनथिनाय मथेबा जिहेतु गोबाङैनो सरलपारानि मानसिफ्रा जे खुद्रिनाय दङ नुनो मोनदों आं प्रत्येकटा दर टु दर केम्पेइन खालामनायाव नुनो मोनदों जे मोनसे खोथाखौ बिथांमोना बुंदों जे इउपिएलबिपिएफनि बाथ्राया जों बेयाव फैया खिन्थु एज ए नोंथाङा सासे एमपि केन्डिडेट हिसाबै बेयाव बारे बारे दर टु दर फैनायाव जोङो जोंनिफ्राय न'खरनिफ्राय जेसेबां जों भटखौ बे खेबसेयाव जों नोंथांखौ नायगोन कालेक्ट खालामनानै होगोन बे बाथ्राखौ बुंदों जायखिजाया मानो आं आसा खालामो जे निस्सय आसा दङ आरो गोबां गिरो बिसास आसाबादि आरो आं बेखौनो खावलायगोन जे दिनैनिफ्राय आङो फुरा केम्पेइनखौ खालामगासिनो दर टु दर केम्पेइन आरो लोगोसे आं आसा खालामो जे खुनु पाब्लिकआ मोनथिनो मोनदों जे आंनि पार्टी पाब्लिकेसन पार्टीखौ जिहेतु जाहाजनि सौहैनानै थांनाय लास्ट टाइमावबो मेम्बार अफ पार्लियामेन्टआव जे एमपि गेलेनायावबो बारे बारे फैबाय थादों आं बे हिसाबै बुंदों सरलपारानि ओनसोलाव लामाया जे जाथाया जेसेबांखि गाज्रि दासिमबो 15 बोसोर 10 बोसोर जाबाय जेब्लानिफ्राय आं इलेक्सन गेलेदों दासिमबो नुनो मोनदों जे सरलपारानि फैनायनि जायगा ओंथिया जेबो डेभेलपमेन्ट गैया बे जायगायाव दा मोनसे हस्पिटाल दं दा मोनसे कलेज दं दा मोनसे इडुकेसन सेक्टरा मोजां जेबो मोजां गैया बेहाय जा नुनो मोनदों गतिके मोनसे ओरैबायदि थासारि बिथांमोना सरलपारानि मानसिफ्रा खुद्रिदों जिहेतु दा बर्तमानाव सरलपारानि गेजेराव दङ आरो फुरा जाथायखौ आं मिथिनो मोनदों जे सरलपारानि थासारिया ओरैबायदि गाज्रि जे आसा खालामो ओंखायनो फैबाय थानाय दिनाव जाहाथे प्रत्येकटा जे नैबे रायजो राजानो आं मोनसे एसएमएस होदों जे इउपिएलबिपिएफनि बाथ्रा फैया बेहाय खारन मोनसे स्ट्रंलि मोनसे डिसिसन खालामदों आं जे सरलपारायाव 100% निश्चित आङो इडुकेसन सेक्टर आरो प्लास बेयाव सोरबा जुदि हठात करि गाज्रि जुदि जखम जायोब्ला दिनैसिमबो ओरैनो थैनानै थांनाय खुद्रिदों खुनु डाक्टार मोजां गैया माबा मोनसे हार्ट जेनेबा हां लानाय प्रब्लेम जायोब्ला मायोब्ला नोङो हठात करि क'क्राझाराव थांगौमानिबो थैगोमालांनांगोन आरोखि बेनो जायखिया सरलपारानि मानसि आंखौ सिनायि हिसाबै जथेस्थ' गोबाङैनो मोनसे पजिटिभ मेसेज हरदों आरोखि बे बिसमुरुनिफ्राय सरलपारासिम फैनाय लामानि जेंनाया जोबोद गाज्रि सबसे बे गाज्रिसिन आं फार्स्टआव बुंदों जुदि आं बायसान्स जुदि इसोरनि अननायनि खेत्रआव जे पाब्लिकआ जुदि फुरा सरलपारानि मानसिफ्रा जुदि गमामायैनो जुदि आंखौ निश्चितभावे जुदि एक्सेप्ट खालामनानै लायोब्ला लोगोसे फुरा बे क'क्राझार कनस्टिटिउन्सि दं लकसभानि मानसिफ्रा अब्ला आं 100% जे सरलपारानि लामाखौ आं 1 नाम्बाराव हाजासे सेस्था खालामगोन मोनसे बे बाथ्राखौ आं बुंदों आरोखि ओरैनो मथा-मथि दर टु दर केम्पेइन खालाम जिहेतु आंखौ बेयाव मोनसे फेस गोनां केन्डिडेट आं बारे बारे बे बाथ्राखौ बुंदों ससियेल मिडियायाव सार नोंथांनि कमिटमेन्ट स्टेटमेन्टखौ जोबोद जों मोजां मोनो बे हिसाबै आंखौ नुनाय लोगो लोगो गोबाङैनो एक्सेप्ट खालामदों आरो आं बुंदों बे खोथाखौ आगोलाव सिगां बुंदों आं मेम्बार अफ पार्लियामेन्ट केन्डिडेट हिसाबै जथेस्थ' आंहा मोनसे मर्यादा दं आं त्रिक'निया होनदों फाइटखौ बारे बारे बे खोथाखौ बुंदों 100% गमामायै मोनथिबाय फार्स्ट हाबजेननायावनो आंनि फाइटआ जथेस्थ' जागोन खारन आं फुलाना प्लेयार बे हिसाबै बे खोथाखौ आं दिनै स्पष्ट फाइनालि मोनबाय आरोखि